लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरबावनाय जाबाय। जोङो दा नै दुब्लिबारियाव हालेवगासिनो आरोना, जोङो एसे आबाद गायनो नागिरदों। बेनिफ्राय नायलांसै माबायदि जायो आबादा। एबारसो फार्स्ट गायजेनगोन जोङो, नायलांसै। नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन भिडिअखौ, नायलांबाय थाबानो जाबाय। दिनै मा मा खामानि जायो नायदो आरो। नै ओरै हाजिराफोर दं। नै मालिकसो नै आंलायखौना हाजिरासो। मालिक नालाय गस्लाफ्रा दामि दामि गानना फैदों। इउटुब चेनेल दं बेना। नै ओरै दङ, ओमफ्राय नोरै हालेवगासिनो आरो ओइ नै हालेवगासिनो आरो। नोरै आलि बानायगासिनो दङ। मा गायनाय जागोन बेखौ मिथिथ'वा। नोंथांमोना फुनाय जानाय नङा। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना। फिथाइ थाइजासिम भिडिअ बानायबाय थानाय जागोन, नोंथांमोना नुबाय थागोन आरो बेयावनो। आलु गैलाबायनांसिगोनलै, आलुखौनो हानो नागिरथारा ओरैनोबा। जोबख' मोनलायलायनो नागिरो माथो, आखाइ साजोबलायो। नै लोगोफोर, नोङाबा ब्लुटुथ दंना, मोनजाया नालाय। थांना थानो थाखायथ' माबा मोनसे मानसिया मावथारनांगोन, अब्लासो मोनजागोन, नङाबालाय सोर होफैनो। बेनिखायनो नै उफाय गैया, सोलोंबाय। बेफोर मावसाबलाबायबाय थानोसै, मेंबायबो। हगासिनो आरोना। नै एसे हबाय आंबो। हाजिराफोर दं, नै बुरजा हाजिराफोरबो लादों माखासे।